XBLT-नि लिडारफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दिनै 22थि BTC एकर्ड डेखौ बिथांमोना मानिदों आरो गोसोखांदों। जों दिनै 10 फेब्रुवारियाव मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाबाय 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारियाव जोंनि मोनसे BTC बर' हारिनि गोरोबथा जानायमोन। बे गोरोबथाया बर' हारिनि रैखा कवच। बेखौ बिथा खालामनानैनो जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि सुनिबार हाथायाव पेकेट लान्च राननायनि हाबाफारि लादों। बेखौ जोङो जागायनायनि सिगां आं बे दिनैनि हाबाफारिखौ नोजोर बोनानै जों बयबो XBLT आरो XNDP लोगो नांनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। पेकेट लान्च रानगासिनो दङ। एकर्डनिखौ लाना होनांगौलै। Pekan lang. Diam. BTC ekor dia. Oh, pekan lang. Ya. Oh, BTC ekor dia. Sini thằng nào lên chơi. BTC ekor dia. Thank you. Pekan lunch. Hello. Okey. Pekan lunch. BTC ekor. Lo bisa tu. Menjebat. Ayo kurun. संनायनि थाखाय जगार खालामगासिनो दङ, बासनफोरखौ सुगासिनो दङ। XBLT-फोरनि अननायाव BTC एकर्डनि दिनै प्रग्रामाव XNDP-फोराबो मस्ला मस्लिनि जगार खालामगासिनो दङ, हेफाजाब होफैदों रंजानायजों लोगोसे।